गिबियावनो धन्यबाद होबाय जोंनि बिन्नाकाटा मौजा हिसाबै जोंहा गोबां गामि दं बोसोरफ्रामबो जोंनि बिन्नाकाटा मौजा क्लाब काम लाइब्रेरि जानानै बोसोरफ्रामबो बेबादिनो जोङो रंजालि बैसागु खुंनाय जायो बोसोरफ्रामबो बेबादि खुंनायाव जोंहा गोबां हाबाफारि लानाय जायो जेरै जोंहा गेम्स एन्ड स्पर्ट्स बेजों लोगोसे जोंहा डेन्स कम्पिटिशन बेजों लोगोसे जोंहा मेथाइ रोजाबनाय खन्थाइ आवरायनाय आरो बेबादिनो जोंहा ड्रयिं कम्पिटिशन आरो बेबादिनो गोबां बादायलायनाय जोंहा हाबाफारिफोर लानाय जायो आरो मोनसे हाबाफारि गोनांथार साननानै जों लानाय जादों बे हाबाफारियानो जाहैबाय जोंनि ओनसोलनि गेदेमा सुबुं जायफोर जोंनि बिन्नाकाटा मौजानि जौगानायनि थाखाय गोबां हाबा मावलांदों दा बिसोर सुबुंफोरखौ जोङो देग्लाय बोसोराव लेंहरनानै बिसोरखौ जों मान बावनाय जादों आरो बिसोरनिफ्राय जोङो बिन्नाकाटा मौजानि सोमोन्दै गोदोनिफ्रायनो बिसोर बिन्नाकाटा जौगानायनि थाखाय मा हाबा मावबोदोंमोन बेखौ जों बिसोरनिफ्राय मोनथिनानै लादों आरो बयनोबो जोङो बिसोरनिफ्राय बिबुंथि हिसाबै जोङो मोनथिहोदों साननैनि हाबाफारियावहाय जोंहा गेम्स एन्ड स्पर्ट्स जादों लिटारेरि प्रग्रामाव जोंहा बेबादिनो खन्थाइ आवरायनाय कुइज दं एक्सटेम्पल स्पिच दङ आर्ट कम्पिटिशन दङ बेबादिनो जोंहा लांदां मोसानाय बादायलायनाय दङ आरो बेजों लोगोसे जोंहा गान खननाय खन्थाइ आवरायनाय बेफोरबादि हाबाफारि गोबां दङ जोङो बिन्नाकाटा मौजा क्लाब काम लाइब्रेरि हिसाबै जोंहा मोनसे मौजायावहाय अनुस्थान नांगौ बे अनुस्थाननि गेजेरै माने संस्था आफादनि गेजेरजों जोङो गोबां हाबाफोर मावनो हायो जाहाथे फर्माल इडुकेसनखौ जोङो स्कुलाव मोनो नाथाय माखासे सोलोंथाइफोर दङ जे जों स्कुलावहाय फर्मेल इडुकेसनाव मोना जोङो क्लाबनि गेजेरजों जोङो जेरेखम आर्टखौ माबोरैहाय खालामनांगौ बा कचिं सेन्टार बा जोङो बेबादिनो खेला धुलाजों लोगोसे जोंहा गोबां सोलोंनांगौ दङ स्टुडेन्ट लाइफआवहाय बेफोरखौ जोङो क्लाबनि गेजेरजोंहाय मावलांनो हायो आरो रायजो राजा जोंनि बिन्नाकाटा मौजानि सिङाव थानाय जेसेबांबो गामि दङ बे गामिनि जोंनि सोद्रोम सुबुंफोरखौ आङो नैबे क्लाबखौ जौगाहोनाय बा मदद खालामनानै बेखौ जोङो माबोरै मोजां साबसिन हामसिन खालामनांगौ बयबो बावहाय बे क्लाबाव जौगानायनि थाखाय भाग लानांगौ बेखौनो आङो बयनिसिमबो खावलायहरो